लाइमुथि गामिनि सामफुर दैसानि लोमसावनाय दैजों बायलांनाय दालांखौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया नायदिंफैदों। नागारनो रोङै अखा हानायजों रायजो नाङैनो दैबानाया लामा दालां बुखारलांनाय बायदिनो नागारनो रोङै अखा हानायनि जाउनाव चिरां जिल्लानि खुंग्रिं ओनसोलनि लाइमुथि गामिनि हान्थामेला खालामग्रा सामफुर दैसानि सायाव थानाय दालाङा मैया हरखाबै बायलाङो। जाउनाव गामिनि रायजो राजा आरो फरायसाफोरा हान्थामेला खालामनायनि बिथिङाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। गुबुन फारसेथिं बे दालां बायलांनायखौ खोनानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया नायदिंहैनानै सरासनस्रायै सोलिथ'नो थाखाय थाबैनो उफ्रा लामा बानायनानै होगोन होनना खोथा होयो। सार, लाइमुथि एरियानिफ्राय सुबुंफोरानो बेजों हान्थामेला खालामो, नाथाय दालाङा बायनानै दं। दा मा लाइमुथि प्राइमारिनि सिङाव 33टा गामि दङ। 33टा गामिनि रायजो राजाफ्रा बेजोंनो हान्थियो। जाउनाव थांनाय देग्लाय नङा बोसोरनैनि सिगां बे दालांखौ दंफांनि दालांखौ जोंनि सरकारनिफ्राय बानायनानै होनाय जादोंमोन टेम्परारिलि। खिन्थु देग्लाय बियो RCC ब्रिज जानायनि सेंसन जाना फैखाबाय। दा नंखायनो बेखौ सलिथ'नो थाखाय बे साननै सानथामनि गेजेरावनो आं मोनसे राहा लामा लागासिनो दङ। जेरैखि जाया बेखौ बानायनांगोन आरो बानायनायनि बेबस्थाखौ लादों। गोजोनथाव खौरां। आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JT र'ड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरेपी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।